खुलुमबाय गिबि-गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एसे गोबावैब्लाबो गोजोन हामग्लायनाय जासिहरफिनबाय। माने गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया बेबायदि। दिनै आङो थांगासिनो दङ गहपुर लावदांगियावहाय। बेवहाय दिनै दुलाराय बाथौनि फुंगा 10थि बोसोरारि जथुमा दङ। बेनिनो दिनै जोबथि हाबाफारिनि मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव आङो मेथाइ खननो बाहागो लाहैगोन। सिगां बैसागुआव खेबसे थांबायमोन आङो बे जायगायाव। बिथांमोना फिन खावलायहरनाय लेखा आङो थांफिननो नागिरदों दिनै। स' बालिदान हालामनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै फिन आं खेबसेबाव लोगो मोनफिनगोन। जोबोद एक्साइटेड जादों। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो हानायसिम नोंथांमोनखौ दिन्थिलांबाय थागोन जोंनि जा जार्नि बेखौहाय। बिदिब्ला नायलांबाय थादो। जोंना मिउजिशियानफ्रा माखासे थांग्रोबाय, ओमफ्राय सानै दंबावो। बिसोरखौनो एसे आङो पिकआप खालामनो फैदों। पेडिस आरो गिटारिस्ट। ओमफ्राय थांबाय थानोसै। बेनि उनाव हाबाबो मोनसे जालांगोन। नोंथांमोनखौ हायोब्ला एसे दिन्थिलांगोन। बर' बाजार उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेवहाय लोगो सासेनि हाबा दङ। हाबाखौ जालांखानोसै फैसा बासायनो नागिरदों। मिउजिशियानफोरखौथ' लामायाव ओंखाम जाहोलांनांगोन ना। ओमफ्राय माने हाबायावनो एक गुलि दुइ सिगार होनो ना, बेखौ खालामलांनोसै आरो फैसा बासिगोन। फाइनालि सफैबाय। दायो सुनिलनि न'आव बिल्डिं बानायदों। हिनजाव गैजाया न'खौ हले फुरा बानायदों। हिनजाव नागिरगासिनो दङ। सोरबा केमेराया खमिबाय। नै आसोला बेबो हाबा जायाखै दै। बेबो हाबा जायाखै। बालांदा जाना दं नै, हिनजाव मोननो रोङाखै। मालफोरखौ थिखोबाय। दायो थांबाय थानोसै। हेयार काटआ देनजार होदों माथो दिनै पुरा माने गेटआपानो आलदा आर्मि बायदि होनदो। कुनु दिना जुटा गानि मानसि दिनै जुटा गानदो साला पुरा। बे सिगां बैसागुआव प्रग्रामाव थांनाया माबा मोनसे खालामना फैदों बे, ओंखाय थांफिननो नागिरदोंथ'। एसे बेलेग जादों बे। मोनथिगो र', जफैबासो मोनथिगोन। थ' दायो थांबाय थानोसै ना मा होनो। इसे इखो सालायनो नागिरदों आङो। सानफ्रोमबो सालायबाय थायोना दायो। सालायनो रोंबाङा ना आङो। सालायनो रोंबावा आङो। रोंबाङा माने आङो नोंसो रोंबाङा जेनेबा फोरोंनो नागिरदों आरो बेबो नंगौ। माने एसे सालायहोनो नागिरदों बेखौ, ओमफ्राय दसे उनाव सालायबावगोन। थांबाय थानोसै दायो। हराव नैबे नङा ना। हायगासिनो आरो गहन नांदो दै। गथ' फिसा नुदों। ओमफ्राय इथिं दङ नै नागु। बेफोरबायदि स्टाइल खालामना फैदों दिनै। दिनै बहुत बुस्थु जानांगोन मिथिबायना। दिनै जाखाव दाखालि गवालपारा प्रग्रामाव मा मोनजानाय खोन्थालाय। दाख्लै अमा मा होनो थावख्रि। लकेल अमाया अमा थावख्रि नामा। बेजों लोगोसे आरएस मोननै। आरएस खैथा होनाय नोंसोरनो 10थासो होनाय बायदि मोनदों माथो आं। एखेबारे बिराद मोजांमोन। लोंनाय मोनबानो मोजां जायोलै इसनिया। बिदिनो आरो मा खालामसै लोंनाय जिबनानो लोंनायजोंनो सोलिलांदो। लोंनाय होबानो खुसि आरो कमिटिफोरा खोनासंना ला दै। लोंनाय होबानो खुसि जायो इसोरो। हिनजावफोरा जोंखौ नायखानाङा। सिंगारफोरखौ नाय बास। सोरांगोनलाय। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दायो मोनसिगोन खारुपेटिया। नोंथांमोना सोरबा खोनादों। मा होननाय जायो मिनिङा? मा? खारु आरो पेटिया। खारु माने आसान। औ। पेटिया माने मा? पेटियाखौनो मिथिलालै आं। पेटिकुट। मा? पेटिया माने मा? पेटिकुट। जाना हागोन। जोंना ड्राइभारा माने उन्दुनो ओंखारबाय, नोंखौ थांफिनबाय। दा जोङो मोनबाय दलगाव। दलगावआव जों ओमफ्राय कपाटियाव लदाबारि होननाय जायगा मोनसे दं। बेयावहा
हाबा जालांनो नागिरदों दहाय होनखादोंमोन आङो फैबाय थादों नायलांबाय थादों गोथाव जादों ना जोबोद गोथाव जादों सन्जयनि हाबानि ओंखाम हाबानि आं बै थिंखैसो लाना होनि मेम'रि रावनिबो हाबायाव आङो नाफाम मोनजायाखैमोन फार्स्ट टाइम नाफाम मोनजादों सन्जयनि हाबायाव नाफाम दंसै खोमा माबायाव ना लदाबारियाव दङ लदाबारियाव बिराद नाफाम दङ नाफाम दङ बाजै kita ना गय हरदो ini sampai बाजै जायोलै फट' मोनसे ना इखिनियावनो गसंना फै नोंसोर अननानै थां प्लिज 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 दिनै जाबाय जोंहा ओंखाम जानांबाय फट' जाबाय जानो फैलाय बाय बाय दायो बालिसिया मोनबाय रौता बालिसिया ओमफ्राय बै नै जोंना गिरिधर फंबायाव थांगोननो प्रग्रामाव नैलाय फंबाया बे आलायारन थियेटाराव दंमोनलै फैदो फैदो वेलकाम आंबो ब्लग बानायदों दै दे गिरिधरनि साबस्क्राइबारफोरा आंनावबो थांना नायदो एसे नायदो सापर्ट खालामदो बर' मिउजिकेल होननानै दङ मोजां दा खबर ना मोजां बरिया दे थांबाय थानोसै एखे गोबाव जाबायमोनलै ना गोबाव जाबाय लोगो मोनैया थियेटारनि गोसोखौ थियेटाराव मेंग्लिनाय गोसोखौ गोजोनग्लाय होनो लांनो नागिरदों दे नायबाय थालांदो नोंथांमोना So finally दायो फैयै फैयै जोङो मा होनो बेखौ बालिपारा सफैबाय ओमफ्राय आरो 1 आवारसो लाबावगोन खोमा एसे बारा नांगोन दा थांबाय थानोसै एसे मोनाबाय ना डाइरेक्ट प्रग्रामाव लोगो मोनहैसिगोन नोंथांमोनखौ जोङो गहपुराव साहा लोंनो नागिरबाय एसे अरबो सायबाय नै एसे मिथिंगिरिफोर बुंबाय ओंखाम उखैबाय दां जोंथ' हाबायाव जाना फैदोंना फुरा ओंखामथ' उखैयाखै खाजुखौ जादोंमोन नोंगौ मा जाबोदों हा मा जाबोदों माबा दङमोन निरामिस जादोंमोन आरोना निरामिस पापर बेनिफ्राय मानामुनि आलु Wah. बिलाथि बाथोन बरिया मिया थिग बेदर जाबाय नालाय हा अमाजों मोनजाहैबावगोन दे दायो माने मिया थिग अमा जाबाय माने बेनिखायनो माने बिदि निरामिस जादों आरो लाल साहा लोंलांसै जोङो खिन्थु नागु केनि एकटासो जागोन बायदि मोनदों जोबनाया
Kendra Prasana undur ke sini. Jabai. Welcome to Bogor. Ganti jemput kamera nuang Mbak. Hari kameraman fokus ke curiku, curi itu ganti fokus dariku. Hari kameraman fokus ke curiku, curi itu ganti fokus dariku. Hari kameraman fokus ke curiku, curi itu ganti fokus dariku.
पिएंगे हम तो माल पिएंगे मंगनी के भाती में माल पिएंगे हम तो माल पिएंगे माल संगे चिकना और बीड़ी पिएंगे दुपट्टा तेरा रेडी गिरी डोर दुपट्टा तेरा गोल गिरा और मेरा दिल टूटा दुपट्टा तेरा गोल गिरा और मेरा दिल टूटा और ये गाती मुझको क्या हुआ है क्यों मैं हो गया हूँ पागल भाग गए क्या हो गया हूँ कहती निगाहें और बिखरी है बात तुमने बनाया कहे बनाए हाथ कोई मिल गया मेरा दिल गया क्या बताओ यारो मेरा दिल गया कोई मिल गया मिल ही गया मिल ही गया